फुइन'सो जागोन नोंहा फुइन'। नों आंनि जायखियानो जाया मानो आबौनि जियानो जा असेयानो जा गुबुन मानसियानो जा आं नोंनि आखलखौ मोनथिनो बाखि गैला। जाबाय दे जाबाय आबौ सना जाबाय मेंबाय नोङो जाबाय जावनांला। आबौ रागा जोंनाङा नोङो आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों। नोंनाव थारमाने दा नोङो सानख'नो हानाय जायाखै नोङो नोंनि साननाय हनायफोरा दाबो गाइखेर जानाय गाइखेर लोंनाय गथ'फोरनि बायदि जानानै दङ गोरलै गथ'फोर बायदि। सोरनि खर'आव मा सोलिगासिनो आं मोनथिगौ दे। आरे आबौ सना बेबायदि नङा दा नोंनि लामानिफ्राय सुफ्रानो गैला एखे सिल सिल जाजोब्बाय। नोंसा बिदाया थैबाय बेखौथ' जों बुथाराखै बेखौ इसोरानो लांखादों। इसोरानो नागिरखादों नोंखौ बे धोन सम्पतिनि मालिक जानो बिगोमा जानो। आरो दा नोंसा बिमायाबो नुदों हारसिं हारसिं फाग्लि जादों हारसिं हारसिं फाग्लि जादोंमोन। आं सेल्फ डिफेन्सआव बेखौ बुथारबाय। थारमाने बेबायदि थारमाने इसोरा इसारा हरगासिनो आबौ सना नोंखौ मालिक सम्पति बे सम्पतिनि बिगोमा जानो थिनदों। आरामसे बिगोमा जा नोङो था गावनि गोसो बायदि बिन्दास रावबो नोंखौ हेंथा होला। आंथ' नोंनि आबौसो आं मानो हेंथा होनो आं खालि थागोन बेयाव आरामसे नोंनो जि खालाय आबौ। नों आंनि थैया नोंनाव दङ नों आंनि फिसौला आरामसे गोरोबलायना सानैबो थागोन नों टेनसन लानाङा आबौ। नोंसा बिमाया थैबाय लामानि सुवा गैला नोंनि बिदाया थैबाय लामानि सुवा गैला। आरामसे महाराजा बायदि जाबाय थादो गाद्दियाव जिराय जिराय। बे साला बुन्दा बुरि आंखौ बुदोंमोन थैबाय सानदोंमोन आं गावखौनो। आयै आइया थैयाखै। होमब्ला आं बे गासैबो धोन सम्पतिनि बिगोमा जाजोबसिगोन आरोना आबौ? औ आबौ राजा नों बुजिख'नोसो हायाखै नों सारा जिबन महाराजा बायदि आरामसे जिराय जिराय जानो हागोन नोङो जेबो खामानि मावालासिनो अर्डार हो आरो जा। नोंसा बिमाया बेसे सम्पति दङ नोंसा बिदाया थानायमोनब्ला फागोनै जागौमोन। नोंसा बिमाया थानायमोनब्ला मा थिग नोंसा बिमाया क्रेक थायोमोन नोंनो होआयानो खिजानि नोंनो होनायानो नङामोन। नोंनि बिफाखौ ओरैबा बिदि बुथारखानाय नोंखौ सैखायामोन बे नोंनि बिदानोसो होगौमोन। बेनिखायनोथ' दा थैनायानो मोजां जाखाबाय आबौ। औ आं सानख'नोनो हायाखैमोन आबौ नंमारगौ खोथाया बिसोर थैदों मोजाङानो जाबाय। औ जाम्बा गथ'लाय बेखौनोथ' बुजायबाय थादों आङो। नोंबो बक्सि बायसासो खर'फोरा बारा सोलिया नोंनाबो। बेबो आंसो बिनो आइडिया होबाय थायोमोन बेनिखायसो बियो बेसेबा बेबायदि हिनजावखौ मोन्दोंमोन धोन सम्पति गोनां हिनजावखौ। थै साला आंना थैनाय सम फैयाखै। थैनाय समा नोंनिसो दिनै फाफिब्राय नोंसो थैगोन दिनै थै। बुआयै बु बिखौ बुआयै बु। आरामनि क्रिमिनेल बोराय मार्दारार आंखौ बुथारनानै नोङो फबनो आंनि न'आव नोङो हाखर जावदों नोंखौनो फबगोन आं बेयाव। बुथारखायै बुथारखा बेबायदि मोनसेया थांना थानो गोनां जेबो गोनांथि गैया बे संसाराव। बुथारखायै हर आं बुबोनि हर। मा सानदोंमोन बियो आफा जोंफोरनि न'खरखौ फोजोबस्रांनो सानदोंमोन बियो। इसोरा एसेबां गाज्रिबो नङा जे नों बायदि गाज्रि मानसिजोंनो नोंखौनो मदद खालामबाय थागोन। दा खोथाया जाहैबाय नोंथांमोननि पेसेन्टआ गोबां इमारजेन्सि जानानै दंथारो रिस्कि जानानै दङ। जों बेयाव हानाय नंलिया पेसेन्टखौ जोंफोर रेफार खालामना हरनो नागिरदों। नोंथांमोना गुवाहाटि जिएमसिआव लानानै थांदों माबार। मा सार गुवाहाटि जिएमसिआव सार बेयाव हाला नामा बेयाव नायजाला नामा? नाय दा जोंफोर रिक्स लानो हानाय नंला। जेसेबां जोंफोरनाव जों हागौमोन बेखिनिखौ जों ट्राइ खालायबाय नाथाय दा जोंफोरनि आखायाव जेबो गैला। नोंथांमोना माबार जेसेबां थाब हागौ जिएमसिसिम माबार लांदो। जोंफोर रेफार लिरनानै होबाय। पेसेन्टखौ जेसेबां थाब हागौ दानो लांनो नाजाथार। सिटुवेसना गोबां क्रिटिकेल जानानै दंथारो। सार दा बे हर गेजेराव सार दा जोंफोरो गारि अबाव मोनगोन सार एसे मदद खालायनानै होथारदो। जों दा अबाव गारि मोननो सार बे हस्पिटालाव गारि दं नामा सार? जों गारिखौ मेनेज खालायना होगोन। नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा खालि पेसेन्टखौ लानानै थांदो। गारिया बे उनथिं दङ जोंफोरनिनो बे हस्पिटालनि। नोंथांमोना माबा मोनसे पेमेन्ट होनो खालायनानै लांबानो जाबाय।
बेबायदिनो खालायनांसिगोन आयै माबार खालायदो सानबाय थानांला गारिबो खालायखाबाय बेनो सारानो थां थुदो माबारै थु नों माबायाव अबाव थांखौ जावासिया अबाव थांखौ थांना बेखौ गारिखौ माबानो हो बबेबा उनथिं दङनो आं मिथियाबो र' अबाव थांखोबा बियो बाबायाबो इथिं माबा रेस्ट लाग्राखि उन्दुनानै दङ थाङाबाय थां माबार लिंनालाबो गिजोब्बाय आंहा गोसोआ क्लाबनो र' मानो जि बेबायदि जाखो डक्टरानो हाया बुंलायलांबाय जोंबा आरो दा जिमसियाव मा जायो हर गेजेराव डक्टर मोजांबा मोनगोन ना मोना मोनगोन दे मोनगोन खोमा बेनिखायनोथ' डक्टरा जिमसियाव रेफार खालायबाय ओजों हस्पिटाला गिदिरद्रायना डाक्टारफोराबो मोजां बेयाव नांगौ बायदि गैया खोमा बेनिखायनो बिसोरो रेफार खालायना गुवाहाटियाव हरदो हे इसोर नायहरदो आंनि फिसाखौ आंखौनो बुथारना लाङाबानो आंनि फिसाखौ माने एसेबां खस्थ' होखौ थाङाबा बे सैमा बोरायखौ फबनानै दोनखानोसै थां माबाफोर बे बोरायनि माबाफोर प्रुफफोर थानो हानाय न'आव बे हाबदोंमोन ना बे न'आव दंमोन माबाफोर थानो हानाय इयुनाव प्रब्लेम जागोन बे बोरायजोंनो फबफानांगोन बे बुस्थुफोरखौ माबाफोर दं ना मायो थां चेक खालामनानै थाफै थां रुमाव थां बिनि माबाफोर दंबो जानो हानाय आरो मबाइलाबो बिनि लोगोआव गैया औ आयै आं मबाइलखौ बावदोंमोनसो बे मबाइलखौ बै ड्रयिं रुमाव दोननाय बायदि मोन्दोंमोन आं थां मबाइलखौ माबोरै लाना फै आरो मबाइलनि सिम गासैबो बेटारि सेटारि गासैखौबो बख'नानै सिमसिम सेफायजोब आयै मबाइलखौ बेफोरखौ बख'जोबनानै सावनानै फबना दोनफानांगोन औ फबनानै दोननांगोन थां बे बोरायखौदि जों बुथारदों बेखौ रावबो मिन्थिनो नाङा ओरैनोबाबो बे बोराया उनथिं रावबो गैखाया बेखौ रावबो सैमायाबो नागिरना फैया नाथाय थेवबो सादार आरो हुसियार थानाया मोजां जाहाथे रावबो खोमाजों खोमा जेबो गम मोना जेबो मिन्थिया औ जागोन थुइ फिब्राय सेवग्लिनानैसो थैनांगौमोन नोङो सेवफ्लेसो थैनांगौमोन खेबसे लागिनो थैबाय नोङो थारफिननोनो मोनासै बाब्राबनोनो मोनासै नों बायदि फिजादा साला सेवग्लिना थैबासो मोजां मोनगौमोन आङो साला रानथाब थैनानै मोनजायालासिनो सेवग्लिनानै एम्फौ दिग्लिजोबनायबा बिराद सान्थि मोनगौमोन दा सुकुर मोनाय नोङो फबजानानै नोंनि गोथैसआव फबजागोन सुकुर मोनाय नोङो फिब्राय सालाया बे पापिखौ जमरा जाया नोरोखाव दै गुदुङाव सुमब्र' अरखियाव सावै बेखौ साजा होथोंहाय हे इसोर बेखौ बेबायदिनो खालायदे थैबायना बिनि आत्माखौ सान्थियाव थानो होनाङा बे जोंफोरखौ सान्थियाव थानो होआखैमोन ना बेखौ साला सुमब्र' अरखि आरो अराव हाङै बिनि आत्माखौ साजा हो हे भगबान आंथ' नांगौ बायदि साजा होनो हायासै बिखौ पापि साला थुइ साला बाबा मा जालायखो बाबा मामाया इमारजेन्सि थारनो गुवाहाटियाव लांनांगौनो डक्टरा रेफार खालायदों नोंखौ गारिखौ थिक खालायनो होदों मा सन्जिया इमारजेन्सि जालायबाय एसेबां समनिफ्रायथ' माखौथ' नायबाय थादोंमोन बे हर गेजेरावसो इमारजेन्सि डिक्लेयार खालामनानै रेफार खालायबाय डाक्टारफोराबोदि आरो आगोलनिफ्रायनो सोंगासिनो गुबुनाव लांनांगौ नामा गैया एंगार हरा दा हर गेजेराव इमारजेन्सि होननानै रेफार खालामलायबाय बिनि सिगांनो बाथ्राफोरखौ खिन्थाखानो हायोना एटलिस्ट जोंफोर सिगाङावनो सहैनो हागौमोन ना दा एसेबां इमारजेन्सि जानाय नङामोन इमारजेन्सिनि सिगांनो मोजां सासे डाक्टरनो देखायहैनो हागौमोन दा बेयाव हागोन होननानै एसेबां गोबाव लाखिना दासो आरो इमारजेन्सिद्राय जाबा रेफार खालायगोन डाक्टारफोरनि खामानि बेबायदिनो आरो बिसोर मा खालायबावनो गारिया बै उनथिं दं होननानै नोंखौ रायज्लायनो होदों बेसे फैसा नांगौ मा नांगौ माबार खालायदो बे हस्पिटालनिनो गारि हरगोन होनना बुंदों औ बिनिफ्रायनो हरगोन ना डाक्टारा रायज्लायदों गारिया मोनब्लाथ' थनाय बेसे सम बरबाद जाखो ओरैनो थै दालागि गुवाहाटियाव आरामसे ट्रिटमेन्ट जाबाय थासिगौमोन बे बाथ्राखौनो दसे सिगां बुंनायबा आगोल बुंनायबा मा जागौमोन बे डाक्टारा थै मानसिफोरखौ बुथारनो नागिरदोंलै बिसोर गोथाङैनो थैनाङि मानसियाबोसो थैबावगोन बिसोरनि थाखाय बिसोरनि लेटनि थाखायनो थै दिनैनिफ्राय एसे सान्थियाव हां लानो हासिगोन आं बे जिउआव बे हालामनि सुनि ग्रहआ आंनि जिउनिफ्राय दिनैनिफ्रायसो गैया जासिगोन नङाब्ला बेनो आंनि जिउआव सुनि ग्रह दस्रा गासैखौबो लागायबाय थायोमोन राहु केतु सनि जेसेबां दङ साला आंनि जिउआव मा जेब्लानिफ्राय फैदोंमोन बे समनिफ्रायनो सनि ग्रह लागायगासिनो बे बोराया सान्थियाव थानो हायाखैमोन आंखौ
दिनैसो साला बुथारनानै सान्थि मोनबाय आं साला आंखौ बुंनानै आंखौ बुथारनो नागिरदोंमोन नोंसोरो गारं नोंसोर गारग'आ सानैजों नोंसोर बिमा फिसाला आंनि आखाइनिफ्राय गारग'ला आंनि मुङा हालासो हाला जानला मानला इजियावनो थैया आं साला हालाजों हाला थैया आं इजियावनो साला बुथारजोबगोन आं अबाव बिसोर खदाला अबाव रुवाया अबाव हायथुया अबाव देजोबगोन आं गासिखौबो दानस'जोबगोन आं बिसोरखौ अबाव खदाला अबाव सैमाफोर आयै उनथिंनाय एंगार गथ' नङाबा नोंखौनो दानस'गोन आं एंगार आबा नों गोजानाव थाबा नोंखौ एबार आंनो बुथारगोन खुसिनिदां खारग'आ नोङो दिनै थैथारगोन आंनि आखायावनो हाला थै नोंखौ दानस'बाय आं